खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड टाइम्सआव नोंथांमोनखौ फिन खेबसे बरायबावदों। गुबुन गुबुन जायगायाव आरो गुबुन गुबुन बियाबाव थांनानै सावरायनाय बायदि फिन खेबसे जों दङ दिनै भेरगाव समस्तिनि बे ओनसोलाव आरो ओंखायनो जोङो नोंथांमोनजों गुबुन गुबुन दैदेनगिरिफोरजों सावरायनाय बायदि फिन खेबसे जोङो राजखान्थिनि बेलायाव नोंथांमोनजों सावरायनो थाखाय बे समाव लानानै फैदों। भेरगाव जिल्ला इउपिपिएलनि आफादगिरि नेरखां खाख्लारि नोंथांमोना अलरेडि मिथिखाबाय जानांगौ आरो नोंथांमोनजों बे समाव बड'लेण्ड टाइम्सआव लानानै फैदों आरो नोंथांमोनजों सावरायगोन राजखान्थिजों लोगोसे समाज बिथिं आरो राजखान्थियाव खामानि मावनायजों लोगोसे बर' हारिजों लोगोसे गुबुन गुबुन हारि माहारिनि बिटिआर ओनसोलनि रायजो राजाफोरनि थाखाय इउपिपिएल हान्जाया मा मा खामानि मावदों बिनि सायाव जों मिथिनो नाजागोन। ओंखायनो बे समाव नोंथांखौ जोङो बड'लेण्ड टाइम्सआव सिगांग्रो बरायग्रोबाय। खुलुमबाय बड'लेण्ड टाइम्सनि रायजो राजाफोरनिसिम नायगिरिफोरनिसिम आङो दिनैनि समावहाय रोजा रोजा साबायखर बावहरदों आरो बड'लेण्ड टाइम्सखौ बयबो अनसायगोन होननानै आङो आसा खालामदों। गिबियावनो जोङो नोंथांनिफ्राय मोनथिनो नाजागोन जिहेतु बिटिसि बिसायख'थिया जानो थाखाय बारा सम गैला। 2025 मायथाइनि सेप्तेम्बर दानाव बिटिसि बिसायख'थिया जागोन होननानै जोङो दायो प्राय ससियेल मिडिया बा माखासे बिजोंनिफ्राय जों मिथिनो मोननाय जादों। दा नैबे समाव इउपिपिएल राजखान्थि हिसाबै जिहेतु नोंथाङा भेरगाव जिल्ला इउपिपिएलनि आफादगिरि हिसाबै दा बोरैहाय प्रिपारेसन जाना दङ? आं गिबियावनो नोंथांमोननियाव सोंग्रोबाय जे भेरगाव जिल्लायावनो इउपिपिएल राजखान्थि हिसाबै बोरैहाय जाना दङ? भेरगाव जिल्ला हिसाबै इउपिपिएल राजखान्थि हान्जाया जथेस्थ' स्ट्रं होननानै जों बुंनो हायो। दासिम जोंहा टटेल 397टा बुथ दङ टटेल जोंनि माबायाव भेरगाव जिल्ला हिसाबै गासै मोनबा समस्तिनि आरो मोनबा समस्तियाव प्राइमारि हिसाबै जोंहा 56 प्राइमारि दङ। बेखौ नायोबा जोंनि मोनफ्रोमबो लेभेलाव मोनफ्रोमबो बुथसिम जोंहा वार्कार थानाय हिसाबै जों नुदों बेलेग बेलेग गुबुन गुबुन हान्जाफोरनिबो बिदिहाय वार्कार्स बुथ लेभेलसिम बिदि गैया। बिजेपिनियाबो शक्ति केन्द्र हिसाबै दङ। शक्ति केन्द्रआ मोनथाम मोनब्रै बुथ लानानैसो बिथांमोननिया मोनसे शक्ति केन्द्र जायो। खिन्थु जोङो नुदों जोंनि हिसाबैबा जोंहा मोनफ्रोमबो बुथआव थानाय हिसाबै जथेस्थ' स्ट्रंखौ जोङो हमदांनो हायो। आरो बेनि अनगायैबो जोंनि जिखिनि सेन्ट्रेल लेभेलनि दैदेनगिरिफोर बिथांमोननि जिखिनि परामर्श बे परामर्शखौ लानानै खामानि मावनाय लोगो लोगो आरो बुथ लेभेलाव गोबां मानसिफ्रा एंगेज जाफिनबाय। ओंखायनो जों आसा खालामनो हायो आरो जोंबो जिल्ला कमिटि हिसाबै माखासे पलिसिनि गेजेरजों थांनाय बाराव मोननैल' समस्तिया जोंनि आखायाव दंमोन। खम बेसे परिमाननि भटआव जों मोननै मोनथामसो माबाखौ जेननो गोनां जादों। एबाराव जोङो मोनबाखौबो लाबोनायनि टारगेटआव खामानि मावगासिनो दङ। दा अपजिसन हिसाबै जों नायनो थाङोबा जोंजोंनो थाफानाय सरकार सालायफानाय बिजेपिखौनो जोङो अपजिसन होननानै जोंनि सानना लानो हायो। बे माबायाव बिपिएफखौ जोङो अपजिसनाव दोनजाथ'वा। जोंनि जिखिनि नुनाय बे नुनाय हिसाबै एक्टिभिटिखौबो नायोबाबो बिपिएफनि बिदि एक्टिभिटि बिदि गैसोआबो। आरो बिदि नैबे 2025आव बिथांमोना जे बिराद स्ट्रंलि जोंनि ओनसोलाव खामानि मावनो हागोन जों बेखौबो नुवाखै। निस्सय जोङो जिहेतु गिबिनिफ्राय जोङो नोंथांमोनजों सावरायनो नागिरदों जिहेतु नोंथाङा नैबे समाव इउपिपिएल भेरगाव जिल्ला इउपिपिएलनि आफादगिरि हिसाबै माखासे बियाबफोराव बा नोंथाङा मोनबा बियाबनि जिथु बाथ्रा बुंदों बेयाव खामानि मावगासिनो दङ आरो नोंथांमोना बेयाव दाजाब दानख' खालामनानै हयथ' नायगासिनो दङ बेसेबां आगबारिना दङ नोंथांमोना। दा बे समाव एसे आवगायाव नोंथाङा बुंनाय बायदि भेरगाव जिल्ला हिसाबै जिहेतु नोंथांमोना थांनाय 2020 मायथाइनि जिथु बिटिसि बिसायख'थि बेहाय नोंथांमोना मोनबानि जायगायाव मोननैल' सिटखौ जिहेतु देरहानो हादों। दा नैबे 2025 मायथाइनि सेप्तेम्बर दाननि बिसायख'थियाव माबायदि सम्भब नुदों नोंथांमोना जिहेतु बेहाय बिजेपिनि हान्जानि बा नेसनेल पार्टिया मोनथाम समस्तिखौ मोदैबारि, खैराबारि आरो ननाय सेरफां बे मोनथाम समस्तिखौ जितु बिथांमोना दखल खालामना दोनखादों। दा बे मोनथाम समस्तिखौ बा मोनबाखौबो नोंथांमोना माबायदि उद्धार खालामनो हागोन होनना साननायनि सम? बे समावहाय जोङो जिखिनिखौ नायनो मोनदों मानोना मोनथाम समस्ति हिसाबै बिथांमोननि आखायाव दङ।
बेवहाय एन्टि इनकामबेन्सिनि जि दौ बे एन्टि इनकामबेन्सिया बिथांमोननियाव जथेस्थ' दङसै आरो बै समावबो बिथांमोननि जिखिनि माने माबाफोर प्रपागान्डा बे प्रपागान्डाया बेयो दिनैसिम बिथांमोनाव साक्सेसफुल जायासै बे प्रपागान्डाया बिथांमोनखौ दिनैनि समावहाय खलथेगाव खोख्लैदों बे समाव गोबां थगायनायनि गेजेरजों बिथांमोना रायजोफोरखौ गावसोरनि फारसे लानानै थांनो हादोंमोन एबाराव जि बाथ्राफोरखौ लानानै बिथांमोना थगायदोंमोन बे थगायनाया हाबा होनाय नंला मानोना बयबो बुजि मोनजोब्बाय बिखेखै बै समाव बिथांमोननि केम्पेइना जादों अना बर'खौ बिटिआरनिफ्राय गामि दानख'नाय बेफोरबायदि माखासे बाथ्रा बुंनानै बिथांमोना लाना थांदोंमोन दिनैथ' रावखौबो दानख'नाय जायासै बेयो देख देख बिसोरनि थाखाय माने मिसा मोनसे माबा जाबाय दा बिदिनो आरो बुंबावनाय जादोंमोन ना बिथांमोना जे गुबुन गुबुन जाथिनि मानसिफोरखौ बे ओनसोलनिफ्राय प्रमद बर'आ जुदि इउपिपिएलआ सरकाराव फैबा होखारगोन बेबायदि मोनसे प्रपागान्डा बिथांमोना लाबोदोंमोन बेफोरबायदि प्रपागान्डाया दिनैनि समावहाय मिसा मोनसे अभियोग जानाय बायदि जाहैदों आरो बेनिखायनो दिनैनि समाव गोबां जाथि जनगोष्ठीनि मानसिफोरा जोंजों एखेलेगे खामानि मावफानाय बयबो नुबाय आरो जिखिनि बाथ्राखौ लानानै बिथांमोना सिगिदोंमोन बे सिगिनायफ्रा मिसा मोनसे माबा जाबाय बेनिखायनो दा बयबो जों नुदों जोंनि फारसे थाल जाबोनाय गासै मानसिफोरखौ जों नुनो मोनदों बे समाव मोनथिनो लुगैदों आं जिहेतु नोंथांमोना दायो नैबे भेरगाव बा गुबुन गुबुन समस्थिफोरावबो बिजेपि हान्जाखौ नोंथांमोना अपोजिसन होननानै नैबे समाव सानना लादों बा नोंथांमोना बिथांमोननि एगेन्स्टआवसो बिसायख'थि गेलेनाय बायदि खालामगोन दा नोंथांमोननि जिथु एलायन्स मोनसे सरकार जानाय बिजेपि इउपिपिएल थासेयावबो मानो नोंथांमोना नैबे बिटिसि बिसायख'थियाव बा नैबे जानो गोनां समाव जिथु मा कारनाव नोंथांमोना बेबायदि अपोजिसन बिदि लालायनानै बिसायख'थि गेलेनो सानखो बेवहाय इउपिपिएलनि भुल गैया जे हान्जाजों मोनसे एलायन्सआव एनडिए हिसाबै इउपिपिएलआ दङ आरो एनडिए हिसाबै स्टेट आरो सेन्ट्रेलाव मोजाङैनो एलायन्सआ सोलिगासिनो दङ बिटिआरआव एलायन्स दङब्लाबो दिनैनि समाव स्टेट पलिटिक्स स्टेट बिजेपिनि जे दैदेनगिरिफोर बिथांमोना एखुथायै गेलेनो नागिरदों आरो जोंबो मोनसे डेम'क्रेटिक मोनसे कान्ट्रियाव थानाय हिसाबै हादोराव थानाय हिसाबै आरो डेम'क्रेसिखौ फुललि एक्सारसाइज खालामनांगौनि खाथिराव जोंनि ओनसोलाव रावखौबो जों बादा होनायनि बाथ्राखौ लाबोनो लुबैयाखै जोङो इउपिपिएल हिसाबैबो बयहाबो इलेक्सन गेलेनो हानायनि अधिकार दङ बिथांमोना जुदि मोजां मावदोंबा मोजां फिथाइ मोनगोन गाज्रि मावदोंबा गाज्रि फिथाइ मोनगोन जोंबो मोजाङै जुदि रायजो राजानि थाखायनो खामानि मावदोंबा बयबो जुदि अनुभब खालामलायदोंबा जों बेखौबो मोजां फिथाइखौनो होगोन होननानै जों मिजिंथिदों आरो जिखिनि रेसपन्स पाब्लिक लेभेलनिफ्राय गुबुन गुबुन जाथि जनगोष्ठीफोरनिफ्राय जिखिनि रेसपन्स बे रेसपन्सखौ नायोबा जोङो दिनैनि समाव सबनिसै सायाव दङ होननानै जों साननानै लानो हायो नोंथांमोननिफ्राय जोङो मोनथिबाय जिहेतु भेरगाव जिल्लाखौ लानानै दायो गुबुन गुबुन जिल्लाफोराव इउपिपिएल राजखान्थि हिसाबै माबायदि थासारियाव दङ दा नोंथांमोनखौ बुंनो नागिरो जे अपोजिसन पार्टिफोर हाग्रामा महिलारिनि दैदेननाय जिथु बिपिएफ राजखान्थि बा अन्य सुबुंफोराबो दैदेनगिरिफोराबो बुंनो नागिरो जे इउपिपिएल हान्जाया रायजो राजाफोरनो थाखाय थांनाय 2020 मायथाइयाव जेरैबायदि खोथा होदोंमोन माने हा पाट्टा राननायनि आइजोफोरनो 75,000 रां होनायनि न'खर न'खराव साख्रि होनायनि बा बायदि धरननि जिथु आनइमप्लयमेन्ट फोरनो माने इमप्लयमेन्ट होनाय बेबायदि माखासे बाथ्रा जिथु मेनिफेस्ट' होनाय माखासे खोथाखौ बुङो दा बे बेलायाव नोंथांमोननि जिथु इउपिपिएल राजखान्थि हान्जाखौ बर' हारिजों लोगोसे गुबुन गुबुन हारि माहारिनि सुबुंफ्रा बेसेबां अनसायना लागोन बा नोंथांमोनखौ 2025 मायथाइयावबो फिन खेबसे सरकाराव फैगोन होननानै नोंथांमोना सानोना जोंथ' एबसुलेट मेजरिटियाव फैगोन सरकारा बियो जोंनि एसेसमेन्ट जोंनि एनालाइसिस जोंनि रिभिउ बेनिफ्राय जों मिथिनो मोनदों एबसुलेट मेजरिटि हिसाबै जोङो सरकारखौ खालामनो हागोन बे क्लियार
जिखिनि अभियोगफोरखौ जों बुङो बा गुबुन गुबुन हान्जानि मानसिफ्रा बुंनो हास्थायदों बेनि एन्सारखौबो आं होनो लुबैदों। मोनसे सरकार जोङो प्रतिश्रुति होदों, प्रतिश्रुतिखौ रैखा खालामदों। गिबि गिबियावनो जोंनि प्रतिश्रुतियानो जादोंमोन बिटिआरआव जों मोनसे हान्थि स्थापन खालामनाय, गोजोन मोनसे थासारि लाबोनाय। नाम्बार 1 हिसाबै बे जानो हादों। मोनसे आरो प्रतिश्रुति होबावनाय जादोंमोन जे मोनसे सरकारि हिसाबै प्रथम दायित्व होनना बुंनो हायो मानसिनि लाइफ आरो सम्पतिनि रैखाथि। बे खामानिखौबो बिटिआर सरकार हिसाबै बिटिआरआव दा इउपिपिएलनि जे सरकार प्रमद बर'नि नाजानायाव, प्रमद बर' बिथांनि नाजानायाव बेखौबो बिटिआरनि सुबुंफोरनो होनो हादों। लाइफआनो बयनिख्रुइ गेदेरसिन सम्पति मानसिनि, आरो बेनिफ्राय मानसिया थांना थानो थाखाय सम्पतिनि गोनांथि दङ। आरो बिनिखायनो बिटिआर सरकारनिफ्राय बा प्रमद बर' दैदेननाय सरकारा मोनफ्रोमबो जाति जनगोष्ठीफोरनो जि थानो मोननायनि बेबस्था, लेन्डनि राइट्स, बे लेन्ड राइट्सनि बेलायाव खामानि मावजेननाय गिबि मानसि होननानै जों बुंनो हायो। 75 years एबभ माने इन्डिपेन्डेन्टनि उनावबो जोंनि ओनसोलाव लेन्ड इसुसआ दाबोनो जोबनानै थाङाखै। आरो बे लेन्ड इसुसनि थाखायनो बिभिन्न समाव बिभिन्न आन्दलनफोर जाबोनाय जों नुनो मोनदों। गुबुन गुबुन जायगायावबो न'खरनि गेजेरावबो लेन्डखौ लानानै दावराव दावसिबो जायो। जोंनि ओनसोलखौ जुदि अराय समनि थाखाय दावराव दावसिनिफ्राय गोजान खालामनो नांगोनबा लेन्ड इसुसखौ सलिउसन खालामनाया बिराद दरकार आरो बिराद प्रयजन। आरो बेनिखायनो बिटिआर सरकारा जिखिनि आयेनखौ लानानै ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआनो होन बा 6 दलनि जिखिनि आयेनानो होन आरो 1886नि जि आसामनि लेन्ड एन्ड रेभिनिउ एक्ट, बे मोनथाम आयेनखौबो आयेन हिसाबै बाहाल लाखिनानैनो बे ओनसोलाव थानाय गासैबो जाति जनगोष्ठीफोरनो हानि मोनथाय होनायनि जि बेबस्था, बे बेबस्थाखौ मोनसे मिशननि गेजेरजों मावनाय गिबि मानसि होननानै जों बुंनो हागोन प्रमद बर' बिथांखौ। आरो बिदि खामानि मावनाय, बिदि साहसि आरो दुरदर्शि सिन्था खालामनानै खामानि मावनाय मानसि जोङो बिनि सिगाङाव नुबोआखै। बे हिसाबै बेयावहाय प्रतिश्रुतिफोरखौ मावफुंनो हायाखै होननानै बुंनो हाया। बेनिफ्राय जोङो 2020 सननि जे इलेक्सन, बे बिसनि इलेक्सनाव जों बुंदोंमोन मानसिफोरनो जबनि फेसिलिटिस खालामनो हानाय जागोन। जों साख्रिनि बाथ्रा होनना बुङाखै। गभर्नमेन्ट साख्रिखौथ' एभेलेबल खालामखानो हाया। मानसिया साबलम्बी जानांगोन, सेल्फ एमप्लयड जानो हानायनि जि बेबस्था, बे बेबस्थाखौ खालामनांगोन। आरो एमप्लयमेन्टआ मोननै रोखोमाव जानो हायो, जे बै मानसिया बेसेबां दक्षता दं बेनि सायावबो एमप्लयमेन्ट जायो, आरो बियो बेसेबां मावनो गोसो बेनि सायावबो जायो एमप्लयमेन्टआ। आरो बेनिखायनो मानसिखौ स्किल डेभेलपमेन्ट खालामनायनि गेजेरजों जे सिट होननाय जि मोनसे जोंनियाव मिशन सोलिदों, सिटनि स्किल डेभेलपमेन्टनि मिशन, बे स्किल डेभेलपमेन्टनि डिपार्टमेन्ट खुलिलायनानै माखासे जायगायाव स्किल डेभेलपमेन्टनि ट्रेनिंनि गेजेरजों गोबां मानसिफोरखौ जबनि थाखाय बेबस्था खालामनानै होनाय जाबाय, गावबा गाव सेल्फ माने एमप्लयमेन्टनि थाखाय। आरो सेल्फ एमप्लयमेन्टआ सबनिसे गेदेर मोनसे जब होननानै जों बुंनो हायो, मोनसे खामानि। दा मानसिफोरनि बुजिनाया बबेखौ बुजिदों जों बेखौ मिथिया। साकरि होनना बुङोबा बा जब होननानै बुङोबा, एमप्लयमेन्ट होननानै बुङोबा गभर्नमेन्ट एमप्लयमेन्टआनोल' एमप्लयमेन्ट नङा, सेल्फ एमप्लयमेन्टआनो बयनिख्रुइ देरसिन एमप्लयमेन्ट। आरो बेनिखायनो बेखौ लाबोनाय जादों जे जोंनि ओनसोलाव जायखिनि ट्राइबेल हिसाबै बख'बा खालामनानै दङ, बर' मानसियानो होन, गुबुन गुबुन जाति जनगोष्ठीनि मानसियानो होनना बुङा मानो, जों जुदि सेल्फ एमप्लयड जानो हायाबा बा सेल्फ रिलायेन्स जानो हायाबा जोंनि इक'नमिया जोंनि आखायाव थाया। आरो सेल्फ रिलायेन्स जानो थाखाय बा सेल्फ एमप्लयमेन्ट जानो थाखायबा जोंनो नांगोन बिजनेस कमिउनिटि जों बानायनांगोन प्रयजन दङ जोंनि ओनसोलाव।
आरो बे बिजनेस कमिउनिटिखौ बानायनो थाखाय बिभिन्न धरननि खामानि मावनांगौ प्रयोजन दङ। दा बेखौनो टारगेट लानानै मानसिफोरनो मोनसे कनसेपसुवेल चेन्ज खालामनो थाखाय बे जबनि बाथ्राखौ लाबोनाय जादों आरो दिनै बेनि सायाव खामानिबो मावगासिनो दङ। बेयो सानसेयावनो जोबनानै फैनाय नङा। निस्सय जोङो बुजिनो हादों जिहेतु थांनाय बाराव जिखोना बाथ्राखौ UPPL हान्जा हिसाबै खोथा होदोंमोन आरो बिनि सायाव बोरैहाय खामानि मावनाय जादों जोंनो भेरगाव जिल्ला UPPLनि आफादगिरि नेरखां खाख्राल बिथाङा फोरमायदों आरो बे समाव जोङो मोनथिनो नाजाबावगोन नोंथांनिफ्राय जिहेतु बेहाय आसामनि चिफ मिनिस्टारनिफ्राय लानानै दायो BJPनि माखासे मिनिस्टार MLA बिथांमोना नैबे समाव गुबुन गुबुन समस्तिफोराव केम्पेइन खालामनायखौ नुगासिनो दङ। दा बे हिसाबै जुदि नायोब्ला जोङो माखासे समाव माखासे बिबुंथि होनायखौ जों मोनो। साननैसो सिगाङाव आसाम रायजोनि BJPनि आफादगिरि दिलीप शइकिया बिथाङा मोनसे बाथ्रा बुंबाय जे ट्राइबेल बेलेन्स ब्लकआ बा 6 सिडुलआ बे आलादा आलादा थानांगौ, मोनसेयावनो थानो मोना, बे बाथ्राखौ बुंदों। आरो बे हिसाबै नायोब्ला बिथांमोना जुदिहाय BTCआव गाबोन समफोरो जुदि BTC इलेक्सनाव जुदि बिथांमोना मेजरिटि मोननानै सरकार दायोब्ला जोंनि बर' हारिजों लोगोसे संग्राम खालामनानै मोननाय जिथु BTC BTR बे ओनसोला माबायदि थासारियाव जागोन होननानै नोंथाङा सानो? दा बे बाथ्राफोरखौ लानानै जुदि जों सावरायनो नांगोनबा गिबियावनो BJPआव थानाय बर' मानसिफोरनि सायाव सावरायनांगोन। जाय मानसिफोरा दिनै जोंनि बर' हिसाबै जायखौ लानानै बिराद जोङो आन्दलन खालामबोबाय, आन्दलन खालामबोनानै दिनै मोनसे थासारि मोनफैबाय, मोनसे एरेन्जमेन्ट मोनफैबाय। बे समावहाय आरो जि मोनसे सान्थिनि मोनसे परिबेस फैबाय, बे समावहाय मात्र गादिनि थाखाय, अनलि गादिनि थाखाय जे माखासे बाथ्राफोरखौ बुंनानै जोंनि गेजेराव प्रभक खालामनाय आरो जोंखौ मिसआन्डारस्टेन्डिं खालामलायनानै बुथार होलायफिननायसिम लांनो नागिरफिननाय, बे बाथ्राखौ जुदि नायोबा जोंनि जायफ्रानोखि BJP खालामगिरिफोर गावसोरनि थाखायल', सेल्फनि थाखायल' सिन्था खालामनानै BJP खालामनो नागिरग्रा बै सुबुंफोरा दिनै लाजिनांगोन। मानोना आरो बेबो सत्यबो जानोबो हागौ। मानो होनना बुङोबा BJPआ मोनसे नेसनेल पार्टि हिसाबै बिनि कन्ट्रला जोंनि मानसिफोरनि आखायाव थानाय नङा। स्टेटनि दिलीप शइकिया जे बुङो बे बाथ्राखौनो जोंनि मानसिफ्राबो मानिनांगोन, जायफ्रानोखि BJP खालामदों। बेखौ बादनानै बिसोरो